কেডারে হোক বা লিডারে হোক মনে এটা চিন্তা কৰি আছে আমি গম পাইছো যে আমার কেসবিলাক কি बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा एनडिबिनि गायसनगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारी सार आरो लोगोसे जेसांनि एनडिबि केडारफोर दं बिसोरनि केसखौ बोखारनायनि बाथ्रा बुंदोंमोन जेब्लानाखि बिटिआर सुक्ति जादोंमोन प्रमोद बर' सार आरो हाग्रामा महिलारी सार बिसोर सानैनि टपिकआ मा टपिक होदोंमोन बिथांमोना जेब्लानाखि बिटिआर सुक्ति खालामदोंमोन जेरै आसामनि चिफ जोंहा हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे अमित शाह सार बिथांमोना जमायै जेब्लानाखि बिटिआर सुक्तियाव सागान होनाय समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारी सार प्रमोद बर' सार आरो लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंदोंमोन रन्जन दैमारी सारनि बिसय आरो लोगोसे माखासे एनडिबिफोरनि बिसय स' रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। हेल' मान गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ बरायग्रोनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार आरो लोगोसे बिटिआरनि चिफ जोंहा प्रमोद बर' सारा दिनै एनडिबिनि गायसनगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारी सारखौ आरो लोगोसे जेसांनि एनडिबि केडारफोर दं बिसोरनि केसखौ माबोरै उइद्र खालामगोन बे बाथ्राखौ जोंहा बुंदोंमोन थारैनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। अब्ला दायो नायग्रोबानो जाबाय प्रमोद बर' सारनि बिबुंथि स' प्रमोद बर' सारा सोरखौ अग्रबन्दीनि बाथ्रा बुंदों आरो अग्रबन्दीया सोरखौ होनदों आरो मानि थाखाय होनदों स' नोंथांमोना नुलांनो मोनगोन। अब्ला आङो स्क्रिनाव होग्रोबाय स' नोंथांमोना नायबानो जाबाय। অসমীয়াত বড় উগ্রপন্থী বুলি কোৱা হয় আৰু হিন্দীত বড় উগ্ৰবাদী বুলি কোৱা হয়। যেতিয়া বড় উগ্ৰপন্থী আৰু বড় উগ্ৰবাদী এই দুটা শব্দ উচ্চাৰণ কৰে আমাৰ বুকুত অলপ আঘাত পাওঁ যে এটা জাতি কেনেকৈ উগ্ৰপন্থী হ'ব পাৰে। ধৰি এইটো হ'ব পাৰে স্বাভাৱিকতে এটা উচ্চাৰণ আহে কিন্তু এইটো সকলো জাতিক সামৰি লোৱাত আমি সকলোৱে দুখ পাইছিলোঁ আৰু সেইকাৰণে সকলো পক্ষৰ পৰা আপ্ৰাণ চেষ্টা এইটো এটা কোনোবা এটা পক্ষৰ নহয় সকলো পক্ষৰ আপ্ৰাণ চেষ্টাত এটা কালেক্টিভ এফৰ্টত আজি এই আমি খুব এটা ক্ষণটো দেখিবলৈ সক্ষম হলো। हेलौ मान गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर बिटिआर बा बिटिसिनि चिफ जोंहा प्रमोद बर' सारनि बिबुंथि स' बिथाङा मानि थाखाय अग्रबन्दीनि बाथ्रा बुंदों आरो सोर बायदिया अग्रबन्दी आरो जोंनि हारिया गुबुनफोरनि थाखाय मानो अग्रबन्दी जाखो आरो मानि थाखाय बेफोर बाथ्राखौ जोंहा प्रमोद बर' सारा बुंदों स' नोंथांमोना खोनाखाबाय। अब्ला दायो आं होगोन हाग्रामा महिलारी सारनि टपिकखौ स' नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত সকলো দল সংগঠনক সহযোগটো নিশ্চয় লাগিব আৰু আজি এনডিবি কেডাৰে হওক বা লিডাৰে হওক মনে এটা চিন্তা কৰি আছে আমি গম পাইছো যে আমাৰ কেছবিলাক কি হ'ব। কেছটো আমি জানো যে আমাৰ বিএলটি সময়ত চুক্তিৰ পিছত বিএলটি কেছবিলাক কেনেকৈ শেষ হৈছে একে পৰ্যায়ত আপোনালোকৰ কেছো নিশ্চয় আমার এটা বিশ্বাস मान गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जोंहा हाग्रामा महिलारी सार आरो प्रमोद बर' सारनि बिबुंथि स' नोंथांमोना थारैनो बुजिनानै खोनाखाबाय स' नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय सोर सासेनि टपिकआ मोजांसिन आरो थारैनो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिबिफोरनि केसआ उइद्र जाबाय नामा स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो रन्जन दैमारी सारनि केस आरो लोगोसे जेसांनि एनडिबिफोर दं बिसोरो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नामा बिनि बिसय नोंथांमोना सानै हयै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों रायजो राजाफ्रा जाहाथे बुजिलायनो हायो आरो फैबाय थानाय बिटिसि बा बिटिआर इलेक्सनाव जोङो सासे मोजां चिफखौ जाहाथे दैथायहरनो हायो। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।